फेरेंगा मानाव गेदेर EMनि खुगानिफ्राय प्रमद बर' मानगोनां बिथांनि खुगानिफ्राय ओंखारबाय गावसोर 2.5 लाख जन मानसिनो हा पाट्टा होआखै जाहैदों 2.5 लाख मानसिफोरनि हानि जेंनाखौ फोजोबबाय जाहैदों ओंखायनो 164 इलेक्शन कमिटमेन्टआ टटेलि बिथांमोना फेलार जादों होननानै जों बुंनो हायो। फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय 4 नं जमदुवार बियाबनि मालागुरि प्राइमारियाव दिनै बुथ सनमेलन हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव BPF दोलोनि मिरु लाइमोन गांखं आफादनि लेङाइ आफादगिरि कास्टम बसुमतारिया नुजाथि फैनानै मालागुरि प्राइमारिनि BPF दोलोनि मावथिफोरजों गोथौवै सावरायलायो। कास्टम बसुमतारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि BPF दोलोआ सारा BTC हालामावनो BPF दोलोखौ सरकाराव लाबोफिननो आरो हाग्रामा महिलारिखौ सिफ खालामफिननो थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दं आरो दानि BTR सरकारनि CM प्रमद बर'नि जि खोथाफोर होबोदोंमोन गासैबो थगायनाय आरो फैमाल जाबोबाय थानायखौ नुनो मोनबोगासिनो दं होननानैबो बुंथियो खौरां बिजोङाव। बिथांमोना वन भट वन जब बेबो फेलार बिथांमोना खुगायाव जि फैयो बेखौ बुङो नाथाय बिथांमोना इम्पसिबल माब्लाबाबो रियेलिटियाव मावनो हायै खोथाफोरखौ बिथांमोना बुङो। आवगायहाय नर्थ ईस्टनि मीडियाफ्रा प्रमद बर'खौ मिनिदों मानोना बिथाङा UPPL सरकार आहिले अगर UPPL सरकार में आएगा तो हम लोग आर्मी में नौकरी दे देगा होननानै बै टाइमाव मीडियाफ्रा आर्मी लिडारफ्रा मिनिदों मोनसे पलिटिकल पार्टिया देरहागानायनि उनाव बोरै आर्मी साख्रियाव सोनो हायो होननानै दा ओंखायनो बिथांमोनहा 2 लाख मानसिफोरनो साख्रि होनो होननाय बा 2 लाख फैसा होनो होननाय बेकार सेंग्राफोरनो बे टटेलि फेलार बिथांमोना सेंग्रा सिख्लाफोरखौ लफायनाय ओंखायनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे प्रमद बर'नि गोदै गोदै रावाव जिहेतु जोङो बे 5 बोसोराव थगाय जाबाय आरोबाव जाहाथे जोङो थगाय जाया बेनि थाखाय सांग्रां जानो थाखाय आं साफ्रोमबो BTCनि लाइमोनफोरखौ खावलायो। सारा BTC हालामावनो जेरावखि थाङा मानो दिनै रायजो राजानि अनसायनाय आरो रायजो राजानि बोजबनाया जोंनि BPFखौ सरकाराव लाबोफिननो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ सिफ खालामनो थाखाय BTCनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोना लोब लोब ओंखारनानै BPFखौ सापर्ट होगासिनो दङ। जेरावखि थाङा मानो दिनै आङो जमदुवाराव फैदों जमदुवारनि जोंहा बुथ कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनजों सनमिलन जे सावरायनाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बावबो जमदुवार ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना दरफ्रोमबो गामि मा होनो बेंगिरि गामि दैदेनगिरि आरो गामिनि मुखियाल गामिनि रायजो राजा बिथांमोना जोंनि BPFनि मावथि बिथांमोनखौ बोजबदों आरो जोंनि BPFखौ मा होनो देरहाहोनो थाखाय जमदुवार ओनसोलाव जमदुवारनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा सान हर BPFनि दैदेनगिरि बिथांमोनखौ मदद होगासिनो दं होननानै जोंनि जमदुवार समस्तिनि सिङाव थानाय जोंनि बुथ कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै जोंनो फोरमायदों। बिथांमोनहा आवगाय बुंदोंमोन मानाव गेदेर प्रमद बर' मानगोनां EM रनजित बसुमतारी बिथांमोनहा आवगाय बुंदोंमोन जे 2.5 लाख मानसिफोरनो हा पाट्टा होबाय होननानै नाथाय आंनि लोगो बिक्रम दैमारिया दाखालि बावै RTI मारिनानै RTI रिपर्ट ओंखारबाय माने बुहुत मा होनो होआखै आरो बिथांमोनहा दा दिनै बिक्रम दैमारिया जेला प्रेस मिट होनानै बुंबाय जे नोंथांमोनहा दिनै 2.5 लाख हा पाट्टा होनाया ना EMनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावखौ फोथायनो ना खागज जाय सेक्रेटारिफोरा बिथांमोना खागजनि लेखानि खोथाखौ फोरमायनो दिनै लेखाया गुबुन होनदों दैदेनगिरिनि खुगाया गुबुन होनदों दाखालि बावै जेला बिक्रम दैमारिया बुंबाय नै नोंसिनि सेक्रेटारिफोरा जोंनो रिपर्ट होनाया नोंथांमोना माब्लाबाबो 2.5 लाख हा मानसिफोरनो हा पाट्टा होआखै होननानै अब्ला फेरेंगा मानाव गेदेर EMनि खुगानिफ्राय प्रमद बर' मानगोनां बिथांनि खुगानिफ्राय ओंखारबाय गावसोर 2.5 लाख जन मानसिनो हा पाट्टा होआखै जाहैदों 2.5 लाख मानसिफोरनि हानि जेंनाखौ फोजोबबाय जाहैदों। जों जेरै आवगाय बुंबाय वन भट वन जबा मा जाखो अब्ला बिथांमोनहा बुंबाय वन भट वन जब मोनसे भट मोनसे साख्रि जों होनाखैमोन माने जब माने साख्रि नङानो इंगेजमेन्टसो जाहैदों। दा जोङो RTI मारिदों मोनबैसे सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होखो जोंनो नांगौ मानोना जों मिन्थिगौ सारा BTCआव मोनसेबो सेल्फ हेल्प ग्रुपनो बिथांमोना 75,000 खुरि होआखै दा ओंखायनो जों जेला RTI मारियो बिथांमोननि रिपर्टआ बेलेग ओंखारो नाथाय बिथांमोननि दैदेनगिरिफोरनिफ्राय खुगानिफ्राय ओंखारनाय रावखौ रायजो राजाया जाहाथे फोथाया मानोना जोङो मोनफ्रोमबो RTI मारिनानै बिक्रम दैमारि बिथाङा थार रिपर्टखौ रायजो राजानि सिगाङाव फोरमायगासिनो दङ। बिथाङा
बिथांमोननि आवगाय इलेक्शन मेनिफेस्ट'आव 164 कमिटमेन्ट दङ 164 कमिटमेन्टनि गेजेराव मा होनो मोनसेबो बिथांमोना मावफुङाखै मोनसेबो फालफिल जायाखै बिथांमोना होनदोंमोन बिटिसि ओनसोलनि पर्टेल निउज बा जार्नालिस्टफोरनो मा होनो 10 crore जार्नालिस्ट वेलफेयार फान्ड होनो होनदोंमोन बिथांमोना होआखै भेन्सार स्कुलखौ साख्रि खालामनो होनदोंमोन बिथांमोना होआखै बिथांमोना CSB बर्डखौ बिराद लेटैसो दादों आरो बिथांमोनहा CSB बर्डखौ लेट दानायनि थाखाय बिथांमोननि रं केलकुलेसननि थाखाय बिटिसिआव साख्रि ओंखारदोंब्लाबो आसाम सरकारासो लानानै थांजोबदों आसाम सरकारासो साख्रि हैजोबदों ओंखायनो दिनै बिथांमोननि कलेज इउनिभारसिटि लुनाय भेन्सार स्कुल सरकारि जानाय मोनसेबो इलेक्शन मेनिफेस्ट'नि कमिटमेन्ट आरो बिटिआर एकर्डनि दफाफोरा मावफुंजायाखै ओंखायनो दिनै बिथांमोना टटेलि फेलार ओंखायनो बिथांमोना वान बर्ड वान जब होनदों सेंग्रा सिख्लानो साख्रि होगोन होनदों दिनै होनो हायाखै भेन्सार स्कुलाबो सरकारि जायाखै जार्नालिस्टफोरनो 10 कोटि रां होनो होनदोंमोन होनो हायाखै ओंखायनो 164 इलेक्शन कमिटमेन्टआ टटेलि बिथांमोना फेलार जादों होननानै जों बुंनो हायो प्रमद बर'मोनहाथ' मावखायासैनो ओंखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा होनदों डेभेलपमेन्टनि खामानिया लामा दालां कलेज इउनिभारसिटि लुनाय साख्रि सोनाय बे थागोन नाथाय बिथाङा मोनबा गेरेन्टिखौ आरो माखासे दङ बे मोनबा गेरेन्टि एक नाम्बार हा पाट्टा जे हा पाट्टा होगोन रायजो राजानो जाय बिथांमोना हा पाट्टा होआखै मोनाखै 2 नाम्बार जे जोंहा सेंग्रा सिख्लाफोरखौ बिमा बिफाया जे बुङो मानसि जाब्लानो जाबाय लेखा गोरों आरो लेखा रोङै साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरखौ मानसि खालामनो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बोसोरसेयाव 100 कोटि 5 बोसोराव 500 कोटि लाबोनो होनदों बे 2 नाम्बार 3 नाम्बार जाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जोंनि बिमा माहारिफोरनो 75,000 होगोन होननानै UPPL थगायबाय नाथाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 40 कोटि बोसोराव मोनसे समस्तियाव 1 कोटि बोसोराव 40 कोटि जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनो आब'मोननो बाजैमोननो होनो होननानै बाजेट लाबोगोन होनदों सरकार फैनायनि उनाव बे 3 नाम्बार 4 नाम्बार जायनाखि हाजिरा मावग्रा लेबार दैलिक मा होनो मैगं फानग्रा दैलिक माने लेबार हाजिरा मावग्रा खामला मावग्रा बिथांमोननो IBSनि नामाव बोसोराव 50 कोटि सारा बिटिसिआव बेखौ लाबोनो होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों आरो 5 नाम्बार गेरेन्टि जायनाखि सिनियर सिटिजेन जाय 60 बोसोरनि बैसो बारनाय बिथांमोनखौ लानानै आरो प्लास हेन्डिकेप सिनियर सिटिजेन प्लास हेन्डिकेप बिथांमोननो थाखाय बोसोराव 10 कोटि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा BPF सरकार फैनायनि उनाव बे मोनबा गेरेन्टिया जोंनि BPFनि गेरेन्टि होननानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा सरकार फैनायनि उनाव मावफुंथारगोन होननानै बिटिसिनि रायजो राजानो कमिटमेन्ट होदों